केरे जाया दिनैनि बे मेहेरगोनां मेलाव आलासि महरै नुजाफैनाय जोंनिनो मानगोनां EM प्रकाश बसुमतारी बिथां सेंट्रेल BPF इउथ विंनिनो भाइस प्रेसिडेंट कास्टम बसुमतारी बिथां मेलखौ सामलायनाय एबा गसाइनिसिना प्राइमारि कमिटिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै बिबानगिरि बिथांमोन दिनै दतमा ब्लक कमिटि BPF निनो मानगोनां भाइस प्रेसिडेंट सोरां बिथां आरो समायखौ नष्ट खालामला अखा हाहां खिन्थु मोनसे खोथायाबो सैथो जोमै फैनानै बे एसे अखा गजिराबो खोथा नंला बिदि होनना नंला बे ओंखायनो जेबो नङा जेख्लो दंल' अखा हानाय नङा जेबो दिगदारबो जानाय नङा जों बिदियैनो दिनैनि बे मेहेरगोनां मेलखौ सामलायलांनो हागोन दा गासैबो बिबानगिरि मानगोनां नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो मान बावनायखौ जासिग्रोबाय आरो जोंनिनो फ्राय गोबाङानो जोंनि बे गसाइनिसिना प्राइमारिनि सिङाव गोबाव समनिफ्राय BPF खालामबोनाय गेजेर खन्दआव जोङो माने UPPL जानानै माने BPF नि गोबां मावथिफोरखौबो UPPL आव बोथ्रोदनानै लांदोंमोन नाथाय दिनैहाय ज' जाफिनजोबनायनि मोनसे खाबु मोनदों बेनि थाखाय जोबोद गोजोननाय आरो बेनि थाखाय आरो खेबसेबाव नोंथांमोननिसिम आंनि सिबिनायखौ बावहरग्रोबावबाय दा बिसायख'थि फैगौ बैसागुनि सानथामसो आगोल 9 तारिख एप्रिलावनो MLA नि बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ आरो बे 9 तारिखखौ हिसाब खालामोब्ला दिनैनिफ्राय आरम्भ खालामनानै 15 दिनल' जोङो केम्पेइन खालामनो हासिगोन बे 15 दिन केम्पेइन खालामनायनि गेजेरावनो जोंनि गासै आइ आफा रायजो राजा बिथांमोनखौ लाफानानै जोंनि बिजाथि रबिराम नार्जारी बिथांखौ जोङो गोबां भटनि माबायाव हिसाबाव जोङो बिथांखौ देरहाहोनायनि साखाफारा जानांगौ खामानि मावनांगौ फंसे बाथ्राखौ बुंग्रोनांगोन थांनाय 5 बोसोराव UPPL नि प्रमोद बर' दैदेननाय सरकार बे प्रमोद बर' दैदेननाय सरकारा बे 5 बोसोराव कुनु रायजो राजाफोरनो जेबो होनो हायाखै लामा दोंसेबो खोफैयाखै सोरनिबा माने अनसुंथाइबो बियो रावनोबो होनो हायाखै खोथा होनानै बिनि समा 5 बोसोरा बारलांबाय दा बे हिसाबै बे 5 बोसोराव BPF नि जेसेबां कर्मी बिथांमोन दङमोन UPPL नाबो खस्थ' मोनखादों न' डाउट किन्तु BPF नि जेसेबां कर्मी बिथांमोनाबो ओरैबायदि खस्थ' मोनदों बे 5 बोसोराव माने खुनु मोनसे सुजुग सुबिदाखौ मोननाय जायाखिसै दा बै 5 बोसोराव जे खस्थ' खालामबोनाय दिनै जोङो BPF नि सरकार मोननो हाबाय हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननायाव दा बे थांनाय 5 बोसोरनि दुखु खस्थ'खौ गोसोखांनानै जोङो खामानि मावनांगोन जे जोङो इलेक्शनखौ बोरै देरहानो हायो जों खस्थ' खालामनांगोन जोंनि प्रत्येकजन कर्मी जोंनि प्रत्येकजन सापर्टारफोर बिथांमोना बयबो गोसोखांनांगोन जे थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि खस्थ' मोनदों जोङो ओरैनि साबसिन खामानि मावनानै गोबां भटनि बेबधानाव जाहाथे जोंनि MLA खौ जों देरहाहोहरनो हायो बेनि थाखाय जोङो बांसिन खस्थ' खालामनानैबाबो खामानि मावनांगोन